हेलो गुड मर्निं गासैखौबो बरायबाय नैबे आंनि टेलेन्ट फिसा मददज बर' चेनेलावहाय आरो मोनसे खोथा आं नोंखौल' बुंहरनोसै बाट जोंनि बर'फ्रा मारै जाखो बा सोरजोंबा दावराव जानाय बा सोरजोंबा मेगन थुफ्रु जानाय बेगें हारा सिफाय जानाय मारै जालांखो आसलथे दा बे जाथाया जादों चिराङावहाय एमजे बिथाङाहाय बेखौ पस्ट होदों नुनायखाय बुंनाय जाबाय एमजे बिथांनिसिमबो क्षमा बियो नोंनि भिडिअखौ नुनायखाय आं बुंबाय आं एसे क्लिप फिसा होदों दा नोंथाङा बेखौ गाज्रि मोननाङा दा जोंनि बर'नि गेजेराव थासेयावबो मुस्लिमफ्रा जुदि बर'खौ बिदि मेगन थुफ्रुनो हानांगौ बा खामि हारा सिफायनांगौ बे नङा दा दाया जायो बयहाबो ना दा बिथाङा फोरमायनाय बादिब्ला ड्राइभारमोन आरो बियो दामफार सालायोमोन मानसिया गसाइगाव माबा फानबारि ना अबेबा साइडनि नामा ओमफ्राय थारमाने बियो दामफारा साखा लिक जानायखाय पामचार जानायखाय बियो टायारखौहाय साखा बियो चेन्ज खालामदोंमोन दा बे साखा चेन्ज खालामबाय थानाय समावनो सासे फाग्लाना फाग्लि खर' गाज्रि मानसियाहाय बिनि गारि सिङावहाय हाबना थाफैदों ओमफ्राय बेखौहाय नुवाखै जाहैबाय बैयो जाय बिथाङा दामफार सालायग्रा बे बिथाङा बेखौहाय नुवाखै जाहैबाय दाना बेथ' नुवासै टायारखौहाय सोलायखांनायनि उनावहाय बियो गारिखौ सोलायलांबा दाना बेखौ दानफ्लेलांबाय जायगायावनो बे जाथाया जादों होनबा चिरांनि हाग्रामा ब्रिज दालांनि दालाय मोनसे मुस्लिम बस्ति गैया होनबा बावहाय जादों बे जाथाया दा ओरैबो बर' ओरैबो बर' ओमफ्राय बाहाय हाग्रामा ब्रिज सेरावहाय गासिबो मुस्लिमफोर गोजा दा बेखौ मा खालामथाव दाया सोरनि मा दाया माब्रै आंनिबाथ' बे मोनसे एक्सिडेन्टसो दा बेखौहाय बिदि मेगन थुफ्रनांगौ बा खामि हारा बुफायनांगौ बिदि नङाना आरो बिनि सायावबो जायखिनि पुलिस बिफाननि मानसि दा बिसोरनि गारिखौबोहाय बुफायदों होननानै बिथां एमजेआहाय फोरमायदों आरो माखासे मानसिखौबो हमनानै लानानै थांदों होननानै फोरमायदों नाथाय नायनि माबायदि जालाङो जानो हागौ माबा मोनसे गन्दगल फैफिनसि मोनलागासिनो आङो गसाइगावआवबो जाबाय आरो नै दा चिराङावहाय हाबलायबाय दा आंनि बुंनांगौआ बेनोसै बाय बाय टेक केयार